खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो नोंथांमोनखौ सिनिलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मोनसे मुगैथाव जाथाय सासे उन्दै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सानै दुथांफोरखौ पुलिसआ हमनो हादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दुरान्चल जन परिसंगम डिजिपिनि आफादगिरि फारिमेनास नार्जारी आरो कन्ट्राक्टर जाखब नार्जारी मुंनि सानै दुथाङा उन्दै बर' हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पुलिसनि फानजारियाव दङ होनना खौरां मोननाय जादों। थांनाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय आरो लेङाइ पुलिस सामलायगिरि DSP महरै सायख'जानाय उदालगुरिनि माया रानी बसुमतारी बिथाङा आसाम पुलिसनि इउनिफर्म गाननायजों गिबि खेब मोखां बिजाबाव हगारनाय नुथाया समाजारि बिजोंनि गेजेरजों गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। कालिपुखुरि VCDCनि BJPनि मासिगिरि राहुलजित रयआ रायजो राजाफोरखौ मोसौ बेदर जाग्रा जाजोबदों होनना बुंनायनि जाउनाव निमाहा बिनायजों लोगोसे 35,000 रां जुरिमाना होनांदों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 15 एप्रिल अक्ट'आव गोदान बोसोर रंजालि बैसागुआव क'क्राझार जिल्ला सालाकाटि सिङाव थानाय जरेगाव गामियाव गोदान बोसोर रंजालि बैसागुआव मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारियाव मुस्लिम हारिनि नुरी आलिसा मुंनि देंखोगिरिखौ रायजो राजाफोरा हांख्रायदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जरेगाव गामियाव गोदान बोसोर रंजालि बैसागुआव मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव मुस्लिम हारिनि नुरी आलिसा मुंनि देंखोगिरिखौ लिंहरनायनि जाउनाव कालिपुखुरि VCDCनि BJPनि मासिगिरि राहुलजित रयआ रायजो राजाफोरखौ मोसौ जाग्रा जाजोबदो होनना सोंखारिनायनि जाउनाव जरेगाव गामिनि रायजो राजाफोरा 35,000 रां जुरिमाना लानायखौ नुनो मोननाय जादों लोगोसे निमाहा बिहोनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरआव आरोबाव बिसायख'थिनि सिगां गोदान राजखान्थि आफाद जोनोम जानायनि इसाराखौ नुनो मोननाय जादों। BTC बिसायख'थिनि सिगां जुन दानाव जोनोम जागोन गोदान राजखान्थि मन्च बिटिआरआव गुबुन हारि माहारिखौ लानानै गोदान राजखान्थि आफाद सोरजिनाय इसारा फोसावदों पृथ्वीराज नारायण देबमेशआ खौरां बिबुंथिनि गेजेरजों। दुलाराय आसाम सर'निया कछारी फरायसा आफादनि 18थि 2 बोसोरारि जथुमा आरो सर'निया कछारी गणतान्त्रिक नारी मन्चनि 17थि 2 बोसोरारि जथुमायाबो खुंफुंजानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया गिबि सानाव गरेस्वरनि रुंसारि हितेश टेका गोसोखां गोरोबथायथिलियाव फुंनिफ्रायनो गोबां हाबाफारि जानानै थाङो। फुंनि समाव मोदाय सिबिथिलिनि दरखं सायनासालि जौसां बेखेवनाय हाबाफारिया जादोंमोन होनना मिथिनो मोन्दों। आबुं धोरोमारि नेमखान्थि आरो बोहैदाहारनि गेजेरजों सर'निया कछारी माहारिनि मोनसेल' धोरोमारि फोरबो बा गखाय औबा मोदाय फोरबोआव रोजा सर'निया रायजो राजाफोरा बाहागो लानायजों सुबुंनि बाना बोहैदों। सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय बे फोरबोआव आसामनि प्रदेश BJPनि आफादगिरि दिलीप शइकिया, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, सोलोंथाइ आरो जनजाति परिक्रमा हायेननि बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज पेगु, जल सम्पद मन्थ्रि पीयूष हाजरिका बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय मैया ख्रीष्ट सिबियारिफोरनि गुड फ्राइडे सानमोन। 18 अक्ट' खृष्टान धोरोमारिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन दिन जायखौ मुलुगनां गोथार गुड फ्राइडे होननानै मिथियो। मख'नो गोनांदि जायखौ ब्लेक फ्राइडे, हलि फ्राइडे, ग्रेट फ्राइडे एबा इसोरनि पैसननि फ्राइडे मुङैबो मिथिनाय जायो। जाय साना कलाबारि गलगथायाव जिसुखौ क्रुसाव दोननाय आरो बिथांनि थैनायखौ गोसोखांनानै मोनसे गोथार खृष्टान गोथार सान होननानै खृष्टानारिफोरा फालिनायखौ नुनो मोननाय जायो। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।